दरं उदालगुरि समस्तिनि केन्डिडेट दिलीप शइकिया बिथाङा आगुनि एमपिबो बिथाङा दुर्गा दास बर'खौ गोख्रों चेलेन्ज होदों आसि दानस'लायनायनि आसामनि जायखुनजाया समस्तियाव दुर्गा दास बर'आ गेलेनानै देरहायोब्ला बिथां दिलीप शइकिया सारा आसि दानस'नानै लागोन बे खोथाखौ माबे बिथिंजों होननो हाखो ना बहरा गावसिनि जाखाजोब्बाय इलेक्सननि सिगां बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो क्लियार खालामना होगोन आङो लोगोसे सान्थि हास्थायग्रा पार्टिनिफ्राय फैनाय सासे लिडार एमएलए बिथाङाबो दे दिनै अफिस कर्मचारि बर' सासेखौ अफिस सिङाव बुख्रुब बुख्राब खालामनो हायो बिनि सोमोन्दैबो सावरायनाय भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन गाइस गिबियावनो नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोनानै लादो সবে নিজকে ভাল বুলি সবে কৈ লয় কিন্তু আমি কৈ নলওঁ মুঠতে আমি 1 নম্বৰ পজিশ্যনত আছো দৰং ওদালগুৰিত 2 লাখ ডিফাৰেন্সত আমি জিকি আছো কোকৰাঝাৰত 3 লাখ ডিফাৰেন্সত জিকি আছো প্ৰভাৱ পৰিব নি বিপিএফৰ এলডিএফে সহায় কৰিব প্ৰভাৱ পৰিব বড়ো নচলা পইচা এটা তেওঁ কিবা কৈ এমএলএ হৈ গ'ল নচলা পইচা এটা তেওঁ নেক্সট টাইম এমপিটো বাৰু বহুত মানে দিবা স্বপ্ন এমপি হোৱাটো এইবাৰ জিকিলে এমএলএ 26 চনত দুৰ্গা দাস বড়ো অসমৰ যিকোনো এটা সমষ্টিত তেওঁ বিপিএফৰ পৰা খেলি দেখাই দিয়ক তেওঁ যদি জিকে মই এটা আঙুলি কাটি দিম हेलो एवरीवन वन सेकेंड वेलकाम बैक टू दा चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं मानगोनां दिलीप शइकिया बिथाङा दुर्गा दास बर'खौ जाबादि चेलेन्जजों होदों नर्मेल खोथायावहाय चेलेन्ज होनाया थायो राजनितिकआव बयबो बे खोथाखौ बुङो हाग्रामा महिलारि बिथाङाबो नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना नुखाबाय खोथाखौ बुंलायखायो गाव गावनिखौ डाउनाव दोनलायखाया नाथाय जाबादि सुरजों तालजों दिलीप शइकिया बिथाङा चेलेन्ज खालामदों दुर्गा दास बर'खौ बेयो जाहैबाय इलेक्शननि सिगां देरहाखाबाय ईवीएम मेशिन बाहायोबाथ' गेलेनांगौआनो गैला बिजेपि देरहाखाबाय बेनिफ्राय आखाइनि होयोब्ला जुजिनानै रायजो राजाफ्रा नुगोन मा जायो सैथो रिजाल्टखौ नाथाय जै ईवीएम मेशिन जाबाय कुनु बाव रायलायनांगौ गैला फैखाजोब्बाय जाबादि दमजों तालजों मिलजों दिलीप शइकिया बिथाङा बुंदों बेवहाय गासिबो जाखाजोबनाय माने भटआनो गावसिनाव थांजोबनाय खुनु देरहानांगौआनो गैया गुबुना बे स्टाइलावसो रायलायदों नंगौना नङा रायजो राजाफोर ईवीएम मेशिन थुबानो गावसिनाव दा बेनि सायाव मा सानदों नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोसे इउपिपिएलआ बिराद सान्थिनि बाथ्रा ब्लाड सेट खालामा बुलाया बिराद सैथोथा जौ लोङा जुवा गेलेया होनबाय थादोंमोन ना दा बे इउपिपिएलनिफ्राय फैनाय सासे एमएलएआबो अफिसाव थाग्रा कर्मचारिबावसो बर'बावसो बेखौनो दोखो दोखो अफिस सिङाव दर मारिनानै बुदों होमब्ला बेनिफ्राय मा फोरमान जायो बेखौ भिडिअ क्लिप्सआव नोंथांमोना नायग्रोनानै लादो होमब्लानो बुजिगोन कम्पिउटाराव बिसोर आपल'ड खालामखांनायनि उनावहाय ओमफ्रायहाय बिसोरो मा होनना बुङो एमएलएआ बोरै खबर मोनखो बै माखासे पिएनि दारै सारमोनजों जगाजग खालामनायावहाय दा बेयो एमएलएआ एकदम खबर मोननानै फैनानै सार्केल अफिसारनि माने रुमावनो आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों ओमफ्रायहाय लास्टआवहाय सियारजोंहाय लास्टनि सियारा नै आंखौबो उदैयाव सौदों दाबो सानानै दं एसे ओमफ्राय नैबे गोदनाजोंहाय आंखौहाय सौदों ओमफ्राय नैबे खर'आव सौदों ओमफ्राय नैबे मोखाङावहाय आंखौ नै माने सौदों आरो दा दाग जानानै दङ औ बेनो आरो आंथ' एफआइआर होबाय दा आंनोहाय न्याय नांगौ मा खारनै आंखौ बुफैखो आं जेनुइन खामानि मावदों आं रावनिबो इनाय मावाखै आङो मोनसे सरखारनि हाखौहाय बयहाबो मोन्थाय दङ एप्लिकेसन होनो थाखाय आरो ओरैहाय लेन्ड मेलाबो होगासिनो दङ लेन्ड मेलानि थाखाय पाब्लिकफ्रा जोंहा एप्लिकेसन होफैयो जोंथ' रावबो पाब्लिकफोरखौहाय जोङो एप्लिकेसनखौ लाया माथिं जों माबानो हाया नोंखौ बुनाय स्पटआव सोर दंफायो आंखौ बुनाय स्पटआव सार्केल अफिसार निजे दङ सार्केल अफिसार निजे बोबथादों नाबथादों अब्लाबो मानियाखै ओरैबायदि राब जानानै सासे एमएलए बियो ओरैबायदि माने सासे दुथां माने माबा बायदि मा होनना बुङो एकदम मा होनबावनो आङो
आं बुंनो भाषायानो मोनैले आरो ओरैबायदि माने आंखौहाय सेन्टिमेन्ट लानानै फैदों आरो आंखौ एटाक खालामनो आक्रमन खालामनो थाखाय ओरैनो MLA आ थाङोबा हाया सोरनि जाथावना हायाथ' माने सरखारि हा गभ बिजिआर लेन्ड मा होननानै बुङा नोंखौ आसलथे आंखौहाय माने फंनैसो बाथ्रा सोंबाय सोंनायावहाय आङो जेरै नंगौ जेरै गबिन्दमोन सारा ओरै अर्डार हरबाय बेफोरखौ खोन्थाबाय बिदि हरबाय आंथ' दा मा खालामबावनो सार आंथ' उफायहीन जाबाय नोंथांमोना नुनो मोनबाय एथ'ग्राब अयनाय अदम दर फाथेनानै सियारजों अफिसारा होबथालायबाबो हालायलायै बेबादि बुयो सासे कर्मचारिखौ बेबो बरफआव बे जयन्त बसुमतारी बिथाङा बेल' नङा सिगाङावबो एसेमब्लिनि गेटआव नावहायबा सासेखौ होबानानै एफआइआर होलायनाय जाखांबाय होमब्ला थांनाय भिडिअआव बुंदों आङो खामानि मावनायनि गेजेरजोंसो लिडारखौ सिनायो ओरैनो बबेबा आफादनिफ्राय फैलाबायबानो बेखौ खाफाल गोनां होननानै साननानै लाया दा थिग बेबादि सासे दैदेनगिरिखौ मोननायाव जोंहा बोरै खाफाल गोनां जाखो हनै सोरखौबा सोबानो हायो सोरखौबा सियारजों बुनो हायो सोरखौबा सासे एमएलएआनो सौनो हायोब्ला बोरै खाफाल गोनां जाथारगौ बे केन्डिडेट मोननायावहाय जयन्त सारखौ केन्डिडेट मोननायावहाय बिथांनि खामानि मावनायानो खिथाबाय रायजो राजाखौ बुगोन बियो सार नोंनि बे आखुआ सोलायदो नोंथाङा केन्डिडेटबो दा बेखौ रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दा बिथांखौ नांमारगौना नांमारा बेनो जाबाय सान्थि हास्थायग्रा सान्थि लुबैग्रा बिराद जौ जुवा गेलेया दावराव दावसि लुबैयै ब्लाड सेट खालामै बेबादि हानजानि लिडार सान्थि प्रिय लिडारानो बेबादि सख्रुब गासैनिबो कमेन्ट्सखौ आङो नेनानै थाबाय नोंथांमोना मा सानदों फोरमायहरबानो जाबाय लोगोसे दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल